Hello लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय। दायो फाइनाल सं मोनसे खननो थांगासिनो दं। नोंथांमोननिसिम मोनसे गोदान सं लाना फैगासिनो लोगोनि न'आवनो, माने बिथाङा स्टुडिअ खुलिबाय, गावनि न'आवनो खुलिनानै लाबाय आरोना। मेथाइआ डुएट, सिख्ला सिंगारा जागोन जोंहा पुर्निमा बर', सिनायखायो खोमा फ्रायानो। जोंहा आदा उथुमजोंबो नोंखौ नांगौ टु बेखौ खनखांबाय, ओमफ्राय आदा रिमलजों बै जाम्बि जाम्बि 1 जाम्बि जाम्बि 2 आरो गोबां खनबाय इयो आदा रिमलजों। लोगोफोर, दा आंजोंबो मोनसे दं। भिडिअखौ जोबजासिम नायदो गासिबो, ओमफ्राय मेथाइखौ आं ससे खोनासंहोगोन नोंथांमोननो। माबोरै जायो माबोरै जागोन कमेन्टआव बुंहरबानो जाबाय। बिनि उनाव पुर्निमाखौबो स्टुडिअआव देखायनोसै, बिथांमोनाव थांगासिनो। लोगोफोर, भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायदो, ओमफ्राय लाइक शेयार कमेन्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोननि अननायावनो गोजौ फारसे आगान सुरलांनो हायो आरोना। लोगोफोर, थांबाय थानोसै बिदिबा। लोगोफोर, नै जोंहा पुर्निमा बिनानावमोना सिगाङाव थांगासिनो। फैयै फैयै लोगो मोनफैया जोङो बिथांमोनखौ। जोंहा पुर्निमा बिथाङा नै दायो राइड खालामगासिनो। नोंथांमोनखौ रायदावनो टाइम गैथ'आ, दा स्टुडिअआवसो रायदावगोनसो। रायलायफाबाय थादो लोगोफोर गासिबो, सापर्ट खालामदो। लोगोफोर, धोनस्रि दालां होनो बेखौ, जोबोद मोजांखा। बैयो गोजाममोन, बरिया फाथाखौमोन। जों थांबाय थायोबा जोंहा भुटान भैरबकुन्द मोनहैयो। लोगोफोर, नुबाय थादो, जोंहा मोननोसैनो नै स्टुडिअखौ। लोगोफोरनो जा फाइनालि मोनफैबाय लोगोनि न'आव। नै जा मोनफैबाय स्टुडिअआव। बे दं इन्सट्रुमेन्टफ्रा। ओमफ्राय नै जा सिस्टारा दहाय ड्राइभ खालामनानै टाइम मोनाखैमोन, दा खेबसे हाय होनो आरो। ओमफ्राय नै जोंहा पुर्निमानि आंकोल, दे खुलुमबाय। होआबाबो जागोन जायो, होजायो। नायलांबाय थादो लोगोफोर गासिबो। गोसो गोरबो नोंनो होजोब्बाय सना, नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय। गोरबोआव दोनखाबाय ना? नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय। गोसो गोरबो नोंनो होजोब्बाय सना, नोंनि गोथार अननायाव आंबायदि गलिबाय, नोंखौनो अरायनि सायख'बाय, नोंखौनो अरायनि सायख'बाय। गोसो गोरबो नोंनो होजोब्बाय सना, नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय, नोंखौनो गोरबोआव दोनखाबाय। नोंनि गोथार अननायाव आंबायदि गलिबाय,
लोगोफोर जोंहा नै फाइनाल भइस डाबिंआ जोब्बाय ओमफ्राय दायो थांनायनि लाहार फाहार नै जाय गासिबो दंजोबो धोरो जुटिफाया नुवासै माथो हाखौ माबायदि नामायो बा दे एसे बुंनानै होदो मारै जागोन मेथाइआ मेथाइआथ' जोबोद मोजां ओमफ्राय दा चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामथोंसै ना एसे लाइक शेयार कमेन्ट खालामना होथोंसै जेनेबा सापर्ट खालामबासो जागोन नालाय जोंबो मोजां मोजां दिहुनलांबाय थानो हागोन नोंथांमोननि थाखाय लिरिक्सआ बिराद मोजां थ' लोगोफोर नेनानै थादो समखौ सानथामनि उनाव ओंखारगासिनो थ' लोगोफोर दे बाय बाय लोगोफोर